खुलुमबाय रायजो राजानिसिम बोसोर गोदाननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय बोसोर गोदानखौ लानानै नोंथांमोननिसिम गिदिरखौ मान होनाय आरो उन्दैफोरखौ अननाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय बोसोर गोदानाव दा जोंहा रंजा बाजायै आरो इन्जय खालामदो बारा लोंनाङा मानो होनोब्ला जोंहा बोसोर गोदानाव रंजानांगौ बारा लोङोबा फेनानै जोङो बारा मोसानो हानाय नङा रंजानो हानाय नङा बिनि थाखायनो एसे मिडियामनि लोंदो रंजादो मानो होनोब्ला जोंहा जेननो नाङा बोसोर गोदानाव देरहानांगौसो बेनिखायनो बयबो रंजा बाजायै थालायदो and stay happy stay safe thank you गोजोननाय थाबाय खुलुमबाय hello guys welcome back to my YouTube channel guys दा जों नै आङो माने बैसागु बोथोरनि मोनसे भिडिअ बानायबाय मानो होनब्ला मानसिफ्रा सोंदोंमोन जे मैया मानो भिडिअ बानायाखै बावखुंग्रि फेस्टिभेलनि आंनि गोरोन्थि नङा मानो होनोब्ला थांनायानो लेट थांबाय नालाय ओमफ्राय आङो मुड अफ जाजोब्बाय that's why आं बानायनाय जायासै मानो होनब्ला आङो फुङाव 8टासोआवनो ओंखारलांनायनि प्लेन लादोंमोन आरो दा ओमफ्राय गैया जायासै टाइमानो ओमफ्राय मुड अफ जाजोब्बाय थांनो मोनैनि एसे बोराबबाय आरो आङो ओमफ्राय बानायासै दिनै बानायनाय जाबाय and दा आङो एसे न'आवनो माखासे रिल्स बानायनोसै and जा देखायनो हायो देखायनोसै बेनो दा जोङो भिडिअखौ एसे स्टार्ट बानायनोसै and माखासे रिल्स बानायनोसै नायबाय थालांबानो जाबाय रिल्सखौबो देखायगोन and नायनोबा इन्स्टाग्रामाव फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामाव निर्जय गयारि निर्जय गयारि साब्ला 21 साब्ला बर' 12 आइफन 12 दा जों बानायगोरसै नालाय थादो Abi. mau Ada dia. Tunggu undang. Apa ini? Macam mana ke? Tunggu siapa? Cek hijau sakral orang penting senang Oh. Ayoung ngomong berapa hijau sakral orang penting selesai ram tangan ada Ayoung pan jangan tercain gitu ya untuk thobri kau wajib thobsa untuk thobsa saya sakral orang jauh Ami tuh kalau nggak ngerasa Belum bawa kedua. Hinjau muda untung nanti umur kena ngomong, umur kuno nggak. Oh no, mama udah. Iya. Punya. Ada. Bisa. Hwnai ale. Hwnai. Hei. Ini mana yang maka tak pun sih. Alhamdulillah.
guys दा नै आङो गामसा गानबाय गस्ला गानबाय आर'नाइ लाबाय खोस्लाबो हमबाय घरिबो गानखाबावबायसो दा आङो रिल्स बानायग्रोसै ओमफ्राय गान नागिरगासिनो थ' लेट्स गो